रोजा रोजा दुखु लानानै मुंख्लं नखरनि मेगनाव मोदै। बड'लेण्ड सोरजिनो थांनायाव गोबां बर' सुबुङा मुंख्लं जालांबाय। बिसोरनि थैजोंनो BSc, BTC आरो BTR गोरोबथा जालांबाय। बड'लेण्ड हालामखौ गावनि खुंथाइजों खुंनो खाबु मोनबाय। नाथाय दासिमबो मुंख्लं नखरनि मेगननि मोदैया राननो रोङाखिसै। हाजासे दुखुजों सहायना नखर खुंनो गोनां जादों मेगनाव मोदै लाना। BTC खुंथाइनिफ्राय मुंख्लं नखरनो नखर सामलायनो अनसुंथाइ होनायनि रादाय दंमोन। नाथाय बे रादायाबो रादायल' जानानै थाबाय। दिनैसिम गोबां मुंख्लं नखरा अनसुंथाइ मोननो हायाखिसै। दिनै उदालगुरिनि टंला सामापारा गेजेर आरो गोजौ फरायसालिनि लांगोना फोथाराव उदालगुरि जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा मोनसे सावरायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव मुंख्लं नखरनि फोलेरफोरा सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनैनि थाखाय दुखुजों खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों फै मिथिना लानो। आं फोरमायनो नागिरदों आंनि हासबेन्डआ जे 2001 सनाव गोमालांबाय। बिनि थाखाय आङो गोसो गाबनानै दिनै लिंहरनायखाय बेयाव फैनानै आङो फोरमायनो सानदों। नाथाय जोंनि नखराव बहुद जेलेंगार खालामनानै गालांबाय। माबोरैहाय नोंथांनि बिसाया मुंख्लं जालांखो? 2001 सनाव डिसेम्बरनि 23 तारिख मोनानि समायाव न'आव उन्दुना थाबाय थानायावनो आर्मिफोरा लांनानै गुल्ला गुल्लि खालामना दोनबाय। सानथामनि उनावसो आंनि बिसायखौ मोनदों। बेयाव नामायो बेयावबो मोना गथ' गथायखौ लानानै। बे समायाव आंनि गथ' उन्दैयाबो 2.5 बोसोरसोमोन। गथ' गोदोरा 6 बोसोरमोन। बेसेबां दुखुनि उमाय। बिहाव बिखुनजोआबो बेंग्रा बेंग्रिमोन आंनिया। बिथिं थाङो बिथिंबो आश्रय नामायनायाव रावबो खोन्थानो हायासै। सानथामनि उनाव गोथै सहखौ जोंनि थाना हरसिंगायाव होफैबाय। बेयाव मोनबाय। गोथां गोथाङैनो दङमोन आंनि बिसायखौ बेसेबां नासथि खालामनानै हरदि हर लांनानै फुथारनानै आं 9टा बाजियाव होफैदोंमोन 23 तारिखआव। दिनैसिमबो बिनि आत्माया जोंनियाव दङ, गाबगासिनो दङ। बिनि थाखाय जोंनि BTR सरकार मोनबाबो गोदोर गोलावफोरा दिनैसिमबो जोंनो होआखै। बै समाव रेहन दैमारि दङमोन। बे समावबो रेहन दैमारिया जोंनि नखराव फैनानै बेसेबां बुंबाय। बिनि नखराव थांनायाव जोंनो जेबोखौनो हाहायजोबो होआसै बे उमायाव। बेनि उननिफ्रायनो सरकाराव नांनायाव कट खालामनायाव एसे मोनदोंमोन फैसा। बिनि उननिफ्रायथ' गैया। नाना हास्थि खालामनानैबाबो गथ'खौ लांलाय लाबोलाय स्कुल फरायहोदों। जि हा हु माहाय दोङो बिजोंनो फरायहोदों। बेफोरबायसा दासिम सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै नामा? अनुदान दायो मोनाखै। BTR सरकार गभर्नमेन्टखौ मा होननानै खावलायगोन गासै मुंख्लं नखरनि जानानै? BTR सरकारखौ मा होनना खावलायगोन जों? जोंनि मोननो गोनांखौ जों मोननांगौमोन। बेबायसा मोनाखै नागिरबाबो। मामोन नोंनिया? दिव्याश्री बर'। बबेनि? खाग्राबारिनि। खाग्राबारि। ओमफ्राय नोंनि बाबाया? डेथ जादों। डेथ जादों। माबोरै डेथ जानाय? लांनानै बुथारदों। मबेयाव? बामोनजिरि। बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव? ओमफ्राय नोङो बाबाखौ गोसोआव दंना गैया? गोसोआवथ' गैया। ओमफ्राय दायो नखरावहाय नोंनि नखरावहाय सरकारनिफ्राय नोंनि फरायनाय, जानाय, थानाय माबाफोर बेबस्था मोनदोंना? जेबो गैया। माबायदि सोलिदों दा नखराव? बिदिनो खस्थ'
आरो मुवा हाजिरा मावो बिदिनो मासिम फरायदों नों दायो आं दा सेकेन्ड इयार फाइनाल होदों सेकेन्ड इयार फाइनाल फरायसा हिसाबै दिनै सरकारनिसिम मा खावलायगोन नोंथांनि न'खराव जिहेतु मुंख्लं दङमोन दा नोंथांनि फादारानो बा नोंथांनि आफायानो जिहेतु मुंख्लं मा बुंगोन दा बिदिनो जोंनि थाखाय साकरि मोजां माने साकरि होबा मोजां जायो आरो ओमफ्राय न'खर सालायनो बाङाय बिदिनो बाङाय माबा जाबा हामगौमोन आरो जों मा बुंनो जों जाबाय दुखुथिया मानसि जिमानखिनि दा 6000 बेसेबां जन मानसि थैलांबाय दिनै 20 बोसोर जाबाय जोंफोरखौ सरकारा होगोन होननायखौसो जों नागिरदों जों निजेनो उपजासि हिसाबै जोंनो थाखा नांगौ होनना जों बुङाखैमोन खिन्थु बिथांमोना खुगा दौदों जोंखौ मानो मोख्रा बादि थगायबाय थादों बिथांमोना मा जाहोन लानानै बिथांमोना सानदों नामा जे जों बे गोथैसालिनि फैसाखौ जानानै जोंफोर देरसिगोन देरा पतनसो जागोन बिसोरो सासेबो गनाय नङा जोंहा दुखु नांदों कारन जों होद्राव दिनै एसेबां 20 बोसोर पर्यन्त जोंफोरो जों गाबज्रिगासिनो दङ गाबज्रिनायाव बिथांमोना जोंफोरनि खोथाखौ फंसे खोथा खोनासङाखै आंनि हिन्जावानो थैदों 99 14 एप्रिलाव पुलिसा गावथारदों बे आन्दलनावनो दिनै आंनि बायदिनो जथेस्थ घटना जानाय मानसि दङ गैया मोनाखै दा दानि सरकारखौ मा बुंगोन दानि सरकारहा दा बिथांमोनाथ' जेरबा बुयै बुंदोंमोन जे जोंफोरो बे 5 बोसोराव जोंफोरा 5 लाख थाखा करि जों होगोन नोंथांमोना सिन्था दा खालाम जोंफोरनो इलेक्सनाव जय खालामना हो बे खोथाखौ बिथांमोना बुंनायखाय जों बयबो गोसो गुदुं जादोंमोन आनन्द मोन्दोंमोन दिनै 3 बोसोर जालायलांबा दिनै जोंनि थाखाय जेबो फंसे खोथाखौनो बुंनायखौनो खोनायाखै मुंख्लं न'खरनो 5 लाख चेक होनाय खोनादोंमोन जोङो ओमफ्राय दा गैया माथो दासिमबो खुनु खबरानो गैया अब्ला जोंनि थाखाय गाबनाय मानसि रावबो गैया नामा बाथ्राया बिसोर दा आंहा मोनसे खोथा मोनसे सिन्था खालामदों जे जोंनि बर' माहारिनि गेजेराव एसेबां गोरों गोरा मानसि दङ बे थैनाय मानसिफोरखौ आनन्दसो मोनबाय नामा बिथांमोना फंसेबो खोथा बुङा फंसेबो नारसिना बे खोथाखौ जोंफोर एसे दुखु नांदों इलेक्सनाव जों जा सिद्धान्त लायो जों बेखौनो खालामगोन जों बेखौसो आंनि साननाय मथे आं बे खोथाखौ बुंदों जोंनि मथे जों सोलिसिगोन आरो दे मा जादों दा दिनै जिहेतु नोंथांमोननि मुंख्लं न'खरनि मोनसे आफाद बे आफाद लानायनि सिगां नोंथांमोना मा अजद दिखांनो नागिरदों जोंहा माने जोंहा हौवाफोरखौ जेनेबा आन्दलन खालामनानै बुथारजाबाय जेनेबा जोंनि हौवाफोरा बे जोंनो सरकारा जेनेबा माबा मोनसे होगोन होननानै जोंखौ थगायबाय थादों बेखायनो जोंखौ जेनेबा बिदिनो होगोन होननानै थगायबाय थादों दा बेखायनो जोङो बिदिनो गासिबो आन्दलन खालामनो थाखाय जोङो दायो नाजादों ओमफ्राय जेनेबा नोंथांमोना जेनेबा जोंखौ नायफिनथों जों आलाय सिलाय दा गथ' गथाय उन्दैयावनो जोंनि हौवाफ्रा थैजादों दा बेखायनो जों गथ' गथायनि थाखाय बा न'खरनि थाखाय जों माने आन्दलन खालामनो थाखाय नाजाबाय थादों मुंख्लं न'खरनो मोनाखै दाबो मोनाखै जोंखौ थगायबाय नै दिनै बेसेबांबा बोसोर जोंनि फिसाइफोरा जों दा नै दिनै 20 बोसोर 22 बोसोर जालायलांबाय दाबो गरसेबो मोनाखै जों सरकारनिफ्राय गसंनांदो बिदि मा बुंगोन आंबो बेनो मालिक थैनायखाय दा आलाय सिलाय गथ'फ्रा दा इमान बुंबाय थादों सरकारा दा खालामनो हाया बेसेबांखौ दा 100 बोसोर जाहैबाय दा होनांगौमोन जोंनो होदों अनथाइखौ दा बेसिम होनो हायाखै आलाय सिलाय मारै जानो आरो देनां गैयाबा जों बिराद आलाय सिलाय दा होबा मोजां जागौमोन बेनिखायनो खुलुमदों सरकारखौ दा बिटिआर सरकारनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि सायावहाय नोंथांमोना मा बुंहरगोन दिनैनि नैबे समाव आंथ' बेनो बुंगोन माने जोंखौ लाखिनाखै फिसाला थैबाय मा खालामबालाय जानो गैया दुसिया जानो गैया मोजां नङा आलानि बिमाया फिसाला गैया बे हारसिं दा बे सासे सासे गुरुरा बेलेगाव थांबाय गैया दा हारसिं नङा रावबो गैया न' गैया हामा नङा आंनि गामिया जाबाय नलबारि
खाग्राबारि खाथियाव ओमफ्राय आंनि गथ' फिसाया जेनेबा हदायनो 5टा बाजायाव हाजिर जाबाय थायोमोन बेनिफ्राय आङो दाबसे जायगायाव थांनानै फैनानै नागिरबोला गथ'खौ मोनदिया मोनैयाव साननै सानथामसो जाबाय जानानै बिनिफ्राय नागिरो मोना उनाव सासे लोगो लानानै आङो नागिरनानै थांबाय हरफोराव खाथाम गावथारनाय मोनहैदोंमोन बेखौ नंगौ नामा होनना नायनो थांनायाव बेनिफ्राय नङा नङियाव बेनिफ्राय बिनि थानानि मानसिया बुंबाय तामुलपुराव दोङो नोंनि ना सोरनि खासे मोदोम गोदोरै गथ' फिसाया दोंहैयो बेयाव थांना नायहैथां होनना बुंबाय ओमफ्राय तामुलपुराव गावथारनाया माबायाव नागारजुलि बे फाथोबारियाव गावथारदो आंनि फिसाज्लाखौ लांनानै आर्मियानो गावथारनायाव बेनिफ्राय नागिर तामुलपुराव मोनहैबाय बर' आन्दलन समाव ओमफ्राय मोनहैनायाव बेनिफ्राय लाना फैनानै ओमफ्राय आर्मियानो गावथारदो बेलेग माबाखै हमना लांनानै दा जिहेतु नोंथांनि फिसाला आंनि फिसाला गिदिर आंनि फिसाला गिदिर बे फिसाला गिदिरा जिहेतु मुंख्लं जाबाय दायो सरकारनिफ्राय माबाफोर मोनदों बेखौ मोनथ'वाखै मोननो लुगैदों आरो जुदि खोनादों मोनगोन होननानै बेखायनो माने मोनगोन नामा जाहाथे जोङो खरसा पाति थांनाय खोनाखै जाहाथे माइ बांलाफोर मोनोब्ला गाहाम मोनगोन होननानै सानो आरो आंनि साननाय